खुलुमबाय दिनै आं नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों जोबोद इन्टारेस्टिं भिडिअ आइफवालि पिकनिक स्पटनि नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासेनो नायलांबाय था भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन मिउजिकआ जागोन बन्द खालामलाय अन खालामलाय बेयाव मोसानाय बादिलायनाय जागोन बेयाव जोबोद इन्टारेस्टिं जागोन माने मिउजिकआ अफ जाब्ला नों जेरै एक्टिं खालामदोंमोन ओरै ला ओरैनो थानांगौ आरो ओरै ला ओरैनो थानांगौ जेबो लर सर सोमावनो मोना नङाब्ला नों आउट जागोन थ' नोंथांमोना नायलांबाय थादो सानदे स्कुलनिमोन नामाथाय थ' आं इसिबां गोसोआव गैला स' जायखिया नट दिगल्डिं मण्डलिनि थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो 1 2 3 like a bomber like a bomber ni sase out sase out ready like a bomber Mini namanya like a bomber Ultima out. Nah. Hey, लाइनखौबो सोलायनो मोना जेराव थादों जेरै एक्टिं खालाय बिदिनो खालायबाय था जेरै खर'आ नोंसिनो थादों ओरै मालायनि आउट जानायखौ जेबो दानन जा दानाय हरफिनबो दे Just like mine, sing along, maybe once, maybe twice. Let's try it together. Since we didn't, no one knows you. You'll be happy. Shout it sweet, a song. Listen to your heart, it is singing. My heart goes sha-la-la-la-la. आनैयावनो जात्सा बुंबो नोङो सान्दियाव
malas nih. JR Mix. Mwsanai derhagwn100. The remix. Zero loud. Badilainai. IFSC bye-bye. Akaiku semana-mana, Priti. Masih banyak. Just need decision.
Masih Paulian, Saka Mose. Sebab saya mesti video saja. Milikan. Sahnejों kompetisi, जायनो देरहायो बेनो 100.